गिबियावनो बयनिसिमबो गोसो सिंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। नैबे समावहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव आङो फैफिनबावनाय जाबाय। समायाब्लाबो आङो बेबायदिनो आपडेट्सफोरखौ होबोगासिनो। दा जियानो हक जायफोरा इन्टारेस्ट थानाय नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। इन्टारेस्टिं जोङो आपडेट्सफोर मोनगासिनो बे साननैसोआव गोबां मोजां मोजां खौरां ना। रांनि अनसुंथाइ बायदिसिना आरो गोबां आसनिफोर फैगोन। 1 तारिख जानाय लोगो लोगो जानुवारि 1 तारिख जानाय लोगो लोगो गोबां आसनि फैगोन प्लास आरो मामाया बिग सारप्राइज लानानै फैखादों। जोङो 1 तारिख जायोबानो आपडेट्स मोनगोन आरोना। थ' मामाया मा एनाउन्स खालामो जोङो मिथिनो मोनगोन। नेनानै थानि। थ' बिदिब्ला जोङो सेथि आपडेट्सआवहाय थांनि। सेथि आपडेट्सआ जोंहा बेनो जिथुनिखि जोङो दा भिडिअस मोनसे गोसारबाय थानाय नुनो मोनदों। बे भिडिअसआनो जाहैबाय जोंहा अरुण'दयखौ लानानै गोबांथार जोङो एसे दावराव जाबाय थानायखौ नुनो मोनदों। गोबांफोरानो नाम गैया दै। नाम गैया माने मोनाखै। मोनबाय थाग्राफ्राबो मोनाखै। आरो खायफाया गोदानफोरा मोनदों आरो खायफाफोरा माने एकदम रानिं मोनबाय थानायफोराबो माने मोनाखै आरोना। बेबायदि समस्या। दा मा जायो बयबोथ' मोनजोबगोन होनदों। दा मोनोना मोना एसे नेनानै थानि। आपडेट्सफोर मोनोबा लाबोगोन। दा निस्सय मोननांगौ आरो हमग्राफोराबो थानांगोन। हमग्रा थायाबाथ' जायाना। थ' हमनांगोनबो अब्लासो मोनगोन आरोना। जोङो नेनानै थानि। एसे आइजोफोराहाय माने खुद्रि सारनायखौ नुनो मोनदों। दुखु मोनदों। मोनबाय थाग्राफ्राथ' एसेब्लाबो दुखु मोनगोन नङा होमबा। खारन गोबाव दिन मानि मोनबोबाय ना। दा जियानो हक जोङो बयबो मोनगोन होननानै मिथिनो मोनदों। नेनानै थानि एसे माने आपल'ड खालामनायावहाय माने टाइम थोयाखैबो जानो हागौ ना। थ' दा सम मोनदों जिहेथु लासै लासै मावलांगोन होननानै बुंखादों आरोना। थ' जोङो बिदिब्ला नेनानै थादिनि। गुबुन मोनसे आपडेट्सआव थांदिनि। नैथि आपडेट्सआवहाय आङो आगे पिसे माने बे आपडेट्सखौहाय लाबोबाय थाखादोंमोन आरोना। नाथाय आङो फाइनाल आपडेट्स मोनैखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जायाखैमोन। बेनो जाहैबाय CM-AAA 2.0 जेरावनाखि 2 लाख रां ना लन। थ' माखासेखौ सुख'नांगोन 1 लाखखौ आरो बेबायदिनो जोङो माखासेखौ सुख'नो नाङा। थ' जोङो बयबो मिथिनो मोनखादों आरो गोबांफोरानो 2.0नि इन्टारभिउ होनो मोनदों। दा इलिजिबोल जायोना जाया जोंनो बेखौहाय समासो खिन्थासिगोन आरोना। नाथाय जोङो मैयाहाय मामाया गावनि फेसबुक पेजावहाय बेबायदिनो जोङो लाइभ फैनानै शेयार खालामलांखानायखौ जोङो मिथिनो मोनखादों। थ' आङो बे क्लिप्सखौ एसे होनानै होगोन। जोङो नेनानै थानि माला मोनगोन फैसाखौहाय। थ' मामाया बेवहाय खिन्थालांखाबाय। बेबायदिनो जानुवारिनि जोङो 15 तारिखनि उनथिंजाय मोजां आपडेट्स मोननो हागोन फाइनाल आपडेट्स। थ' जानुवारिनि 15निफ्राय लानानै फेब्रुवारिनि 15नि भितोराव बे मास मोनसेनि भितोराव रांखौहाय होगोन जाहैदों। 75,000 मोनगोन। दा इलिजिबोल जायोना जाया ना नेनानै थानि। इन्टारभिउखौथ' होदोंमोन जोंबो जिरायदोंमोन माथो। दा मा जायो नेनानै थादिनि आरोना। जोबोद मोजां मोजां आपडेट्स ओंखारबोगासिनो बे साननैसोआ। खालि राङानो रां आरोना। थ' बे साननैसोआ जोबोद मोजां मोजां आपडेट्स ओंखारबोगासिनो। रां मोननायानो रां मोननाय आरोना। थ' इलेक्सनबो फैगासिनोथ'। दा इलेक्सननि सिगां सिगां फैसाफोरखौ होनांगोन आरोना। गोलाव खालामला रायजोफोर भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन। नेनानै थानि मोनोना मोना ना बे 2 लाख रांखौ इलिजिबोल जायोना जाया। इन्टारभिउ होदोंमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय। বহুতে একেটা দিন মোক সুধি আছে যে মামা CM-AAA কেতিয়া আমি পাম। আপোনালোকে সকলোৱে জানে এইবাৰ আমি ৭৫,০০০ ল'ৰা ছোৱালীক মুখ্যমন্ত্ৰীৰ CM-AAA এই আঁচনিৰ জৰিয়তে আমি তেওঁলোকক আত্মসংস্থাপনৰ সুবিধা আগবঢ়াম। নিৰ্বাচনৰ প্ৰক্ৰিয়া ইতিমধ্যে শেষ হৈছে আৰু কেইটামান ষ্টেপছ বাকী আছে। জানুৱাৰী মাহৰ 15 তাৰিখৰ পিছত আমি CM-AAA কোন তাৰিখৰ পৰা দিম সেই বিষয়ে আপোনালোকক অৱগত কৰিম। আৰু প্ৰত্যেকখন জিলাৰ সদৰত আমি এটা অনুষ্ঠান পাতি এই CM-AAA এই আঁচনিটোৰ হিতাধিকাৰীসকলক আমি
ধন বিতৰণ কৰিম যিমান কেইখন জিলাৰ সদৰত পাৰো মই যাম আৰু যিকেইখনত মই যাব নোৱাৰো আমাৰ মন্ত্ৰীসভাৰ সদস্য বিশেষকৈ উদ্যোগ মন্ত্ৰী ডাঙৰীয়া নিজে গৈ আপোনালোকক বিতৰণ কৰিব আমি নিশ্চিতভাৱে নিৰ্ধাৰিত সময় এই বিত্তীয় বৰ্ষ ফেব্ৰুৱাৰী মাহৰ জানুৱাৰীৰ 15 তাৰিখৰ পিছত আৰু ফেব্ৰুৱাৰী মাহৰ প্ৰথম 15 দিনৰ ভিতৰত এই আঁচনিৰ ধন আপোনালোকৰ মাজত বিতৰণ কৰিম